खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी इएम धनन्जय बसुमतारिया खालामाथिजों फैनाय खानामाख्रा दैमानि माथावरिखौ थेनानै होनाय खामानिया सोलिगासिनो दं। खालामाथिजों फैनाय खानामाख्रा दैमाया बायफ्लंना खोला फारसे खुंख्राजरा सुबायजार मंगलियान ओनसोलखौ लोमसावफैनानै सिलिंखार खालामफैग्रा बायफ्लंनायखौ माथावरि थेनाया सोलिगासिनो दं। जिस्नि नं सुबायजार बियाबनि देरसिन जेंना बुंब्ला दैबाना जाय दैबानाया थाग्रा न' बारि बागान आबाद फोथारजों लोगोसे गोबां खहा खालामो। बे जेंनाखौनो फोजोबस्रांनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोनाव इएम धनन्जय बसुमतारिया बायफ्लंनायखौ माथावरि थेना होनायनि खामानिया सोलिगासिनो दं। खालामाथिजों भुटान रायजोनिफ्राय फैनाय खानामाख्रा दैया गोबां गोख्रैथिजों खारनायलाय गावनि लामाखौ गारनानै गुबुन फारसे फैनानै जिस्नि नं सुबायजार बियाबनि गासै गं 80सो गामिफोरखौ लोमसावफैना खहा खालामलाङो। जायनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जायो। दानिया फैदो इएम धनन्जय बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो जों खोनासंना लानि। बे जाहैबाय खानामाख्रा दैयाबो भुटाननिफ्राय फैदों आरो खालामाथि दैयाबो भुटाननिफ्राय फैदों। बे भुटाननिफ्राय मोननै दैया फैनानै इन्डिया मोननाय लोगो लोगो मोननैजों मोनसे ज' जादों। मोननैजों मोनसे ज' जानानै एखेबारे बे दैयानो आगोलनि पुरानि जिथु खानामाख्रा दैजों थांनाय दै बे दैखौ गारनानै गोदानै मोनसे सृष्टि खालामदों दै मोनसे। बे जाबाय सुबायजार ओनसोल बिजनि ओनसोलाव थांनानै दै बानानै सृष्टि खालामदों। थांनाय बोसोरफ्राव जेरैहाय माइसालि माइ मोनजायाखै गावनि न' बां बारि बागान गासिबो लोमसावजोबनानै खुरखाना लांजोबदों। दिनै गाज्रि अबस्था सुबायजारि ओनसोला। बेखायनो सुबायजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि बिटिआरनि चिफनाव आर'ज गाबदोंमोन, दाबि खालामदोंमोन जे जोंनो बे बान्दोखौ थेनानै होथारनांगोन आरो बान्दोखौ थेना होखांब्लानो जों नोंथांजों दं, नोंथांखौ सरकाराव हरफिननो थाखाय जों रेडि होननानै सुबायजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे खोथाखौ बुंसोलायदोंमोन। आरो बेखौ बुंनायखौ लानानैनो जोंनि बिटिआरनि चिफआ आंखौ बे जायगाखौ नायगिदिंनो थाखाय थिनहरदोंमोन। आरो नायगिदिंनानै आं नुबाय गमामायैनो नंमारगौ मोननै दैजों मोनसे जानानै बे दैया एकदमबारे मोनसे तान्डब सृष्टि खालामदों, मानसिफोरखौ गिख्रंथाव खालामदों आरो माने सय सम्पति सिलिंखार खालामहोदों। बेखौ नुनानैनो आंबो लोगो लोगो जोंनि चिफ सारजों मोनसे पारमिसन लाबाय। बेयाव 3निफ्राय 3.5 कोटिसोनि थाखानि प्रयजन दङ। बे खामानिखौ मावफुंब्लानो बे सुबायजारसिम दै थांनाया बन्द जागोन। दिनैनि दिनाव जों दाबि खालामनो हायो जिथु माने पुरानि जिथु गति पुरानि दैनि रेगा बे रेगाजों दैया थांजोब्बाय आरो दैया गोदान सृष्टि खालामनाय गोदान रेगाजों दैया थोबसेबो थांला। बेजोंथ' दिनै बुंनो हायो जों माने फारौ लोंनो दाउ लोंनोबो दै गैला बे जायगायाव। गतिके पुरानि दैमाजों थांफिनजोब्बाय आरो बे दैया माब्लाबाबो बिदि फैला होननानै जों आसा खालामनो हायो। जिथु टेक्न'लजि दिनैनि टेक्न'लजिबो गोबां डिफारेन्स जाबाय। आगोलनिया जाहैबाय जोङो जिआइ जिथु नेट बे नेटआ मोनसे नेटआ ज'ब्लानो गासिबो ज'योमोन आरो बेखौ सेभ खालामनायनि दिनै बेबस्था गैयामोन आगोलाव। दिनैनि दिनाव जिथु जोंनि डिफ्लेक्टर दङ, एप्रन दङ, बेबायदि कमप्लिट मेइन माथावरिखौ बसायनो थाखाय जोङो लेयार बाय लेयार मोनसे एरिया ब्लक खालाम बे बुस्थुखौ सेभ खालामनाय जादों। आरो खुनुबायदि हाया आरो बेखौ नारनो जौगा थाखोनि आदब बाहायनाय जादों। औ, जौगा थाखोनि आदब बाहायनानै बे बुस्थुखौ दिनै बानायनाय जाबाय। बे बुस्थुखौ बे माब्लाबाबो बे जायगाजों बायफ्लंनो हाया आरो बायफ्लङोब्ला गुबुन दै लामाजों बायफ्लंगोन। जिथु मावनाय बे मावनाय जायगाखौ बायफ्लंनो हाला आरोखि।